आं फ्राय नोंथांमोनजों आं प्रेस माबायाव जेबो बिबृति होफेराखैमोन खिन्थु दिनै हठाৎ करे आं सिडली समस्तिनि जा स्टेरिं कमिटि मेनेजमेन्ट कमिटि बिनि चेयारमेन एबा आफादगिरि होजानानै आंबो गोमोदों आरो नोंथांमोनहा लोगो लोगो आंखौ सोंफैदों बे बेलायाव आं खोब मा बुंनो दा गोदानसो दान दा जोंनि सिडलीयाव जोङो जा दिनै जा स्ट्रं कमिटि दाबाय मेनेजमेन्ट कमिटि इलेक्सन स्टेरिं कमिटि बे कमिटियाव आं नुदों फ्राय गासिबो एक्सपिरियेन्स गोनां गोजा आरो ओरैनो एसे हल सिडली समस्तिखौ नायोब्ला मोनब्रै बिटिसिनि मोनब्रै बियाब जा समस्तिफोर दं बेयाव ब्लक कमिटिफ्रा बिराद गोख्रों जेरावबो गिदिंजोब्बाय दाखालिनिफ्रायनो दा बाव आं नुदों मोनफ्रोमावनो थिगैनो दं दा आं जा दिनै बिबान मोनबाय बे स्ट्रं कमिटिनि आं आफादगिरि जाबाय बेयो बिराद मोजां खामानि मावगोन आरो देरहानायाव जेरैखि जाया जों नाजागोन होननानै आं सानो आरोखि बुंनो थाङोब्ला सिडली बियाबा UPPL दखलावनो दंखायो एमएलए बियाबा बे बेलायावहाय थारैनो नोंथांमोना फैगौ बिसायख'थियावबो गोरलैयैनो देरहागोन इजियैनो देरहागोन जों थारमाने बिथांमोनहा जेन'बा नोंथांमोनहा मिथिगौ खाम्फा बरगयारिया थांबाय होमब्लाबो जों बावहाय जेबो जामाखै आरो जोङो आगोलावबो देरहाखादोंमोन हिसाबै एबार गोरलैसिनसो जागोन होननानै आं सानो आरो आं खामानि मावफेरनो मोनाखैमोन देग्लाय मावनो मोननानै आं बिराद इन्टारेस्टेड बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो जा समस्ति मोनब्रैयाव गिदिंबाय फ्राय बांसिननिफ्राय बांसिनसो जोंनि फर्थ सेयारा फैगोन आं मिजिंथियो